जोंना आलासि गाहायानो आलासि जाफैदों मालाय जोंहा आलासि गिदिरा सोरजों फैयामोनलाय आबै आंहा गावखौ जा नेबाय थाहैदों ओंखाम जानोसै दा हा ओंखाम जाया मानो माथो जागोन होनबा नोङो न'आव जाबोखादों न'आव जाबोखादों होमबालाय ओंखाम जाला नोङो ओरैनो थानोसै आयै जेबो जाला मा ओंख्रिजों जाबोआ मा ओंख्रिजों जाबोआ बावबाय थोस जोंना बेदर दङना बेदरजों जाया नोङो ओंखाम मानो हा न'आवसो मावनो जाबोदों आं ओंखाम आलासियानो ओंखाम जाबोखादोंसोनो जारलाहाय नोङो ओंखाम खुरनोसै ओंखाम जानोसै दे दा आबैया थाब लिंहरबा थाब थांनांगोन ना ओंखाम खुरनोसै जिनिफोरनो ड्रागन फुलि खालामदों नै जोंहा देखायहैनि आं र' खाथियावहाय लोगोफोर ड्रागन फुलि खालामदों जोंहा नै सोरनोबाफोर नांगौबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नै खयथा दङ 3 6 9 15 दाल खालामबाय आरोना बेहाय ओमफ्राय नै ओरै माखासे दंबावो बेखौबो खालामबावसिगोन नैबेहाय हासार लगायनानै लाखादों नै हा ओमफ्राय गोबोरखिनि हासार नै बियो चक्लेट बिफां ना चक्लेट फिथाइयाबो नै गोथां गोथां थायबावगासिनो गोरलै गोरलैनो ओमफ्राय नै बेहायबो फुलिया बिनि चक्लेटनि फुलि देखायनि आङो र' खाथियाव देखायहैनि आं ड्रागना बेनो फुलि खालामबाय ओमफ्राय नै बिफां गिदिरावहाय फिथाइया माबायदि थायदों नायदो गोरलै गोरलै जि बिबार हरदों ओमफ्रायहाय नै रोमैयोल'हाय बिदिया ओमफ्राय एबारावहाय फिथाइयानो बोरैबा फिसा फिसा जाथारदों नै जा थायदों थायनाया मा होनोमोनलाय बिबारालाय जि बारदों बारनाया ओमफ्राय सिरिजोबो हासार खम जादों एबारावहाय हासार खम जानायखायनो फिथाइयानो एसे फिसा फिसा जादों नै बियो नै चक्लेटनि बेखौबो फुलि खालामदों कक'आ फ्रुइटआ बिनि फुलि फार्स्टनिफ्राय होनफिनसै रायजो राजा नोंथांमोन बे बिबारखौ नुबाय दा बेखौ होनो दारागन ड्रागन नङा दारागन हरावनो सिरियो गाम्बारि बिबार बायदि मा होनोमोन खार'खान्दाय बिबार बायदि ओमफ्राय बिराद गुफुर गावदां गावदाङै सानाव बारा सिख्लाफोरनि खावलायाबो हाया सोरनि महरा औ बुकिं सोरबा जानोबा बुकिं खालामनो हागोन अनलाइन बुकिं लगे लगे माबागोन बिराद मोजां हौरैबो दङ ना ओरैबो दं ओमफ्राय ओरैहाय खोमसिखाय नुजोबला कभार खालामजोबनो हानाय नंला देखायनि र' जि गावदां ड्रागन नोंबावा जाहैदों दारागनसोबाव नै बिराद गावदां गावदां माने खेबसेना खेबनै खावलायाबो हाखाया जाहैबाय खाथियाव थानो समाया दारागन बिबारजों दारागन बिबार एखेबारे नै गोजौआव बारनै बिराद दंलायबावो साइज एखेबारे माने नै मा होनोमोनलाय खाथियाव देखायनो फोरिफोर बानानै थाग्रा बायदि जा मोजां नुदों ने आंनिजों खालामदों नामा दानाखै दाबो भिडिअखौ आयु बिसिबा गोबाव जाबाय नों बे रिल्सआव हगारजाबाय बे दानामा आंना ओमफ्राय मिथिहरदानो गैया दारागनबाव नामा खोमसिहाय हरै नुहुरला
मोनायावसो बारो। नै दायो मोनानि ओंखाम ओंख्रि संनोसैलाय लाहार फाहार खालामलायबाय। माया ना सिंगि सायनानै होबाय ओमफ्राय नै आङो ओरै बाहेरायावसो संदों आरोखि ना दिनैहाय थिंनि अरदाबावहाय। ओरैबायदि गरम बोथोराबो जिंखा आलु ना संबाय आङो। ना सिंगि होनोसै दा। ओमफ्राय लोगोफोर आंना दिनैनि ब्लग लानाया एकदम माबा गुदि गैया बिजौ गैयासो जाबाय। एफा एफा भिडिअ खालामदोंमोन आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै होननानै सानबाय आङो। अब्ला लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। ओमफ्राय नै नाया ओरै एवना लाग्रोखाबाय आङो दहायनो। बोथोरा बिराद गरम लोगोफोर अब्ला एसेनोसै बाय बाय।